बे जुवा मेला बेखौ एखे बन्द' खालामथारनांगौ खुनुदिन लाइ होनो नाङा मोनसे टाइमाव बर'फ्रा बिराद माने खर्मजगि बिराद खामानि मावग्रा होननानै नाम दंमोन दिनैथ' गैलिया दिनै खुनु खामानि बर'फोरखौ मावनाय नुलिया दुब्लिफ्रा दिनै लांदां जाजोब्बाय रावबो मावलिया आरो सोरबा जुदि साफा सानै मावनाय दंब्ला दा बिसोरबो माने गुबुन लेबार लाबोनानै बाहेरानि लेबार लाबोनानै खामानि मावनो गोनां जाबाय दा बेबायदि अबस्था जुदि सोलियोब्ला बे बर'नि अबस्था मा जागोन बर' बबेयाव बेसेबां गोबाव थावरिनो हागोन जि आर्निंस गोरलैयैनो थाखा फैसा मोननो नागिरनाय एखेबारे बेफोरबो गाज्रि जाथारबाय दिनै बे खालि स्किम नांब्लाबो नङाब्लाबो दा बेबायदिनो जुदि जोङो दिन थांबाय थायोब्ला जोंहा खर्मआनो जुदि जोंहा गैलाब्ला जोंखौ सोर जाहोगोन सान्थि जागोन जोंनि बे बिटिसिआलाय गोग्गो समाज लाबोनांगौब्ला जोंनि बर' जाथिनि जेसेबां आफादफोर दङ बे थिग थानांगोन गिबियावनो आङो बे 2025 मायथाइ जोबनाय सानाव आं गासिबो रायजो राजाफोरनो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै खुलुमनाय बावहरबाय आरो लोगोसे बे दिनै 2025 साना जे दिनै जोब्बाय बिदाय जाबाय बे बिदायजों लोगोसे जोंनि जेसेबां गाज्रि खर्मफोर दं गाज्रि साननाय हनाय गाज्रि भुल बुजि गावजों गाव थानाय बेफोर जिनिसा जोबस्रांलाङो आं बेखौ उइस खालामबाय इसोरनो आर'ज गाबबाय आरो लोगोसे जोंनाव जाहाथे माने गोदान गोहो बोनो गोदान साननाय हनाय मोजां सिन्था खालामनो हानाय अनलायनाय आरो जौगालु खामानि मावनो हानायनि स्पिरिट गोहो बोलो जों जाहाथे गालाङो आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबबाय आरो लोगोसे गाबोननिफ्राय जायनाखि गोदान बोसोर जागोन 2026नि बे 2026नि गोदान बोसोराव जाहाथे बयबो बर' फिसानोनो बयनिबो गोहो हरो जाहाथे गोथार आखु गोथार गोसो मोजां खामानि मावनो हानाय सक्ति जाहाथे बयजोंबो अनलायनाय बयजोंबो मोजां मोनलायनाय बेबायदि जाहाथे गोहो बोलो जाहाथे हरो गोदान बोसोरा लाबोयो आं बेखौनो खावलायबाय खुंगिरि खाथियाव जों फैदों बेयाव फैनायनि खारना जाहैबाय जोङो दा जे एखेबारे खुनु लागाम सारा जेबो माने बादा गैयाजासे बोथोर गैया बादाल गैया मेला जाबाय थायो जुवा जाबाय थायो दा जों बेखौ गिबियावनो जों मुगैनाय माने खोब दुखु मोननाय जों फोरमायदों दा बेजों लोगोसे बेबायदि जुदि बोथोर गैया बादाल गैया मेला जुदि जाबाय थायोब्ला जुवा जाबाय थायोब्ला बे समाजा जोबस्रांगोन बे समाजा थानाय नङा दा जोंनो गोग्गो समाज जानोब्ला जों बेफोरखौ समाजनिफ्राय जों होबस्रांनांगोन दिनै लेखा फरा फरायनांगौ गथ'फ्रा दिनै मा जागोनलाय बे जुवा मेलाजों जुदि दिन थांबाय थायोब्ला मा जागोन जुदि खर्मजोंनाव जायनाखि खामानि मावनाय जायनाखि हुदा दंमोन जा बेबो जोबलांबाय मोनसे टाइमाव बर'फ्रा बिराद माने खर्मजगि बिराद खामानि मावग्रा होननानै नाम दंमोन आबाद मावग्रा होननानै नाम दंमोन बोलोगोरा होननानै नाम दंमोन गिदिर खामानि मावग्रा हाग्रा होननानै दिनैथ' गैलिया दिनै खुनु खामानि बर'फोरखौ मावनाय नुलिया दुब्लिफ्रा दिनै लांदां जाजोब्बाय रावबो मावलिया आरो सोरबा जुदि साफा सानै मावनाय दंब्ला दा बिसोरबो माने गुबुन लेबार लाबोनानै बाहेरानि लेबार लाबोनानै खामानि मावनो गोनां जाबाय दा बेबायदि अबस्था जुदि सोलियोब्ला बे बर'नि अबस्था मा जागोन बर' बबेयाव बेसेबां गोबाव थावरिनो हागोन बे साननो गोनां बाथ्रा जाबाय आरो दिनै जोंनि गेजेराव जे जों खामानि मावब्ला गासिबो इजि आर्निंस गोरलैयैनो थाखा फैसा मोननो नागिरनाय एखेबारे बेफोरबो गाज्रि जाथारबाय दिनै बे खालि स्किम नांब्लाबो नङाब्लाबो दा बेबायदिनो जुदि जोङो दिन थांबाय थायोब्ला जोंहा खर्मआनो जुदि जोंहा गैलाब्ला जोंखौ सोर जाहोगोन सान्थि जागोन जोंनि बे बिटिसिआलाय दा बेनो साननो गोनां बाथ्रा जाबाय दा दिनै जोङो बेफोर गासिबो माबाखौ जुदि जोङो फोजोबनानै गोग्गो समाज लाबोनांगौब्ला जोंनि बर' जाथिनि जेसेबां आफादफोर दङ बे थिग थानांगोन आफादफ्रा दिनै बयबो आवाज होनांसिगोन बुंनांसिगोन बे जुवा मेला बेखौ एखे बन्द' खालामथारनांगौ खुनुदिन लाइ होनो नाङा बेजों खुनु मानसि जाया बेजों खुनु माने समाज जाया भबिष्यत जाया बे समाजाव बिसिंखौ लाबोयो बुलाय बुलाय लाबोयो सेंग्रा गथ'फोरखौ फरायफुनाय गथ'फोरखौ गाज्रि लामाजों बे माने दैदेन जायो बेखायनो जोङो एखेबारे समाजनि जेसेबां आफादफोर दं गोख्रों जानांगौ समाजा बेंथानांगौ हमथानांगौ खुनु जायगा होनो मोना आरो दिनै दायथ' लानांगौ
दिनै मानो गोबां जायगायावनो जाबाय थादोंलाय एथ'दि आफाद दं बर'फोरनि गेजेराव बे आफादफ्रा मानो दिनै जेबो बुङा मानो आफादफ्रा इनभल्भ मानो जाफायो फालाय इनभल्भ जानो नाङा सोरबादि आफादनि मानसिफ्रा इनभल्भ दंब्ला जों बेखौ जोङो दिनै बेखौ जोङो माने सोंखारिनांगौ जों खुनु आफादखौ जों लायहोनो नाङा बे आफादा देरसिन नङा जाथिया देरसिन जाथिनि अबस्था गाज्रि जालांगासिनो दं जाथिखौ जों मोजां बानायनांगौब्ला जाथिया गोजौ समाज जानांगौब्ला बेफोर जिनिसा जोंनिफ्राय थाबनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जौ जुवा मेला फुजा बिनि बेरेखाबो आवाज होबोदों बै समनिफ्रायनो दा दासिमबो जुदि जोङो बे जौ जुवा मेलाजों गफबनानै थायोब्ला जों सेस जागोन बेनिखायनो जों दिनै डिस्ट्रिक्ट जायनाखि खुंगिरि क'क्राझाराव जों फैनानै मेमन फैबाय आरो बेल' नङा जोङो मैयाबो जोङो गासिबो बिटिसिनि जिल्ला बेंगिरिफोरनो जोङो माबानानै जों मोनसे माने पेपारावबो जों हरदों गिदिर गिदिर पेपाराव होदों बेसेबां गोलाव होदों पेपारावबो गासिबो जाहाथे बिटिसिनि जिल्ला बेंगिरिफ्रा जाहाथे खुनु मेलाखौ लाय होआ खुनु पारमिसन होआ आरो सोरबा जुदि खालामदोंब्ला बेखौ जाहाथे लिगेल एक्सन लायो आयेननि दारै जाहाथे बिसोरनि सायाव साजा होयो आयेना बेबस्था लायो जों बेखौ दिनै डिसिनि माने सिगाङाव बुंबाय आरो लोगोसे पेपाराव जों लिरदों नै DSM urges district admins to stop permitting melas and gas gambling दा जों बेखौ पेपारावबो होनाय जाबाय गासिबो जिल्लानि माने डिसिफ्रा जाहाथे कन्ट्रल खालामो पुलिसफ्रा कन्ट्रल खालामो जों बेखौ अनुर'ध खालामबाय आरो बे मेमन नामखौ जों प्रत्येक माने बिटिसि डिसिफोरनो जों होनाय जागोन एसपिफोरनो होनाय जागोन आरो लोगोसे जों खावलायनो लुबैदों दा दिनै जायनाखि बिटिसि खुंगिरि बिथांमोनहाबो जाहाथे माने नोजोर होयो जाहाथे बेखौ बन्द' खालामनायाव जाहाथे बिथांमोनहाबो जिल्ला खुंगिरिखौ बुंनो हायो दा बे ल' एन्ड अर्डारा बिटिसिनि आखायाव गैयाब्लाबो डिसिनि आखायाव दंब्लाबो खिन्थु बेफोरनो जोंखौ माने माबा खालामो समाजाव गुलाय गुजाय खालामो जोंखौ बदनाम खालामो दा गथे दिनै बिटिसिआबो दायथ' लानांगौ आरो बिटिसिआ जथेस्थ' दा बदनाम मोनगासिनो दङ बे बिटिसिआ गोदान सरकार फैनाय लोगो लोगोनो फुजा मेलाया जाफिनबाय होननानै मोनसे बदनाम मोनगासिनो दं दा गथिखे जौ जुवाया जाफिनबाय बे बदनाम मोनगासिनो दं दा गथिखे आं खावलायो दानि बिटिसिनि जायनाखि खुंगिरि मानबिथा हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे स्ट्रिक्ट जायो आरो बेनि सायाव जाहाथे एक्सन लायो खुनु मेला जुवा जानो मोना बेखौ जाहाथे बिथांमोनबो माने अर्डार होयो डिसिफोरखौ माने लिरना हरो आं बेखौनो बिटिसि अथ'रिटिखौ खावलायनाय जाबाय खुनु जायगायावनो मेला जुवा जानो होआ जों जाहाथे बादा होयो आं बयबो रायजो राजाफोरखौ खावलायहरबाय आरो आफादफोरखौ बयखौबो नांफानो थाखाय आङो खावलायहरनाय जाबाय